खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 आगस्ट बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआरि सावस्रिया मोजां जागोन, गोसोखौ शान्ति मोनगोन। वृष राशि। मावनो लानाय खामानिफोराव हेंथा सोमजिनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। मिथुन राशि। हरखाबै माबा गाज्रि खौरां खोनानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। कर्कट राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि। खस्थ'नि मावनाय फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान। कन्या राशि। गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानियाव बेरेखा नुजानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। देहायारि सावस्रिया गोग्गो थासारियाव फैगोन, देहाखौ रेजें मोनगोन। धनु राशि। राङारि बिथिङाव जोबस्रांनाय नुजानो हागौ, खरसानि सायाव नोजोर होनांगोन। मकर राशि। माबाफोर फसंथान खामानिनि थाखाय थिरांथा लानो हागोन, गोथार सान। कुम्भ राशि। हरखाबै देहायारि जेंना नुजानो हागौ, देहाया खस्थ' मोनगोन। आरो मीन राशि। समाजारि बिथिङाव मोजां मुं मोनगोन, नोंथांनि सन्माना बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।